कमिसननि जानाखि समस्ति दानायनि फाइनाल फोसावनाय, जों बेखौ गुदि खिथा गासिबो जोङो स्टाडि खालामनानै आरो लोगोसे गोरों गोरों एडभकेटफोरजों जों सावरायनानै नायदों। आरो जोङो जोंनि दानि स्टाडि खालामना मोननाय बेबादिब्ला जे भारत संबिजितनि 332 आर्टिकेल 456, बेखौ इलेक्सन कमिसननि जायनाखि द्राफ्ट, बे द्राफ्टआ भायलेट खालामनाय जादों। आरो लोगोसे बिटिसिनि जायनाखि 4.7 एकर्डनि स्पिरिट, बे 4.7खौ भायलेट खालामनाय जादों। आरो लोगोसे भारत संबिजितनि 330 आर्टिकेल, बिनि 1C, बेखौ भायलेट खालामनाय जादों। दा जों बेखायनो बे भायलेट खालामनायखौ जों नायनानै जोङो बुजि मोनबाय जे बेखौ जों जुदि कर्टआव चेलेन्ज खालामाबा, दा जोङो जोंनि भबिसतखौ गिख्रंथाव जोङो थासारियाव जों नुगोन, बर' हारिया खैफोदाव गोलैगोन, बेखौ नुनो मोनदों। दा जोङो इलेक्सन कमिसननो जावले जावले कमप्लेन होदोंमोन जे बिथांमोना जेनाखि द्राफ्ट नटिफिकेसन जोंनो देखायदोंमोन, फोसावदोंमोन, क्लेम अबजेकसननि, क्लेम एन्ड अबजेकसननि जायनाखि द्राफ्ट फोसावनाय, जों बेखौ लानानै जों जावले जावले कमप्लेन होदों जे बे संबिधानफोरखौ भायलेट खालामनाय जादों, सिफायनाय जादों, मोजां जायाखै आरो जों बेखौ गनायनो हाया होननानै जों बुंनाय जादोंमोन। खिन्थु दुर्भाग्य, इलेक्सन कमिसना जोंनि जायनाखि कमप्लेन खालामनाय, जों अप'ज खालामनाय आरो जों क्लेम खालामनाय, बेफोरखौ जोंनि माने लुबैनाय बायदि खालामाजासे जोंनि बेरेखायै थांनाय जादों आरो संबिधानखौ सिफायनानै थाङै थुङै बिटिसिनि जायनाखि समस्तिफोर, बे समस्तिफोरखौ फोसावदों। दा बे हिसाबै जों दिनै थिरां खालामबाय, दा जों बेखौ जों जुदि चेलेन्ज खालामाबा सिरि थानानै जानाय नङा। जों कर्टआव चेलेन्ज खालामनांगोन। जोंनि कमप्लेनानो जुदि आजाव जायाखिसैब्ला, जों गनतान्त्रिक भाबै जि कमप्लेन होबाय, जों लिगेल भाबै जोङो माने कमप्लेन होबाय, संबिधानखौ लानानै जों जेराव कमप्लेन होबाय इलेक्सन कमिसननो, इभेन जोङो इण्डियानि प्रेसिडेन्टखौबो जों लोगो हमलायलायबाय, दा बे खेथ्र'बो जुदि जोंनि कमप्लेना जुदि गनाय जायाखिसैब्ला जोंहा उफाय गैया। मोनसेल' उफाय, बेनो जाबाय जों कर्टआव चेलेन्ज खालामनांगौ। दा जों बेखौ लानानै जोङो कर्टआव चेलेन्ज खालामनाय जाबाय। जों थांनाय 30 सेप्टेम्बर खालि जों गुवाहाटि हाइकर्टआव जों केस होनाय जाबाय। आरो गुवाहाटि हाइकर्टआव केस होनायनि उनावनो आरोबाव गुवाहाटि हाइकर्टआ 6 अक्ट'बर खालि मोनसे हियारिं लाबाय। हियारिं लानानै बेयाव 1 घन्टा मोनसे डिबेट जादों, 1 घन्टा 9 मिनिट डिबेट जादों। आरो बे डिबेटखौ अलरेडि जों बयनोबो जोङो माबा खालामनानै, भिडिअ खालामनानै हगारनाय जाबाय, इउटुबफ्रावबो हगारनाय जाबाय। बे डिबेटआ जोबोद मोजां डिबेट जादों। जोंनि फेभारावनो डिबेटखौ मोजाङैनो खालामनाय जादों आरो जाजाबो जोबोद मोजां खोनासंनाय जादों। आरो बे केसा जे एक्सेप्ट जायो, बे केसखौ जे होनो हायो, बेखौ हाइकर्टनि जाजआ रोखायैनो ओइदिनखालि फोरमान होनाय जादों, फकास खालामदों। आरो लोगोसे कनस्टिटिउसना जे भायलेट जाबाय जोंनि बिटिसिनि डेलिमिटेसननि थाखाय, बे कनस्टिटिउसन भायलेट जानायनि जायनाखि दफाफोर, बेखौ मोनफा मोनफा बुंनायाव जोंनि आसामनि मानगोनां हाइकर्टनि जास्टिसा मोजाङै खोनासंनानै बेखौ गनायनानै लादों आरो बेखौ इमिडियेटलि माबानो थाखाय, बिसार खालामनो थाखाय दा जाय अपजिसन ग्रुप रेसपन्डेन्ट, बे रेसपन्डेन्टफोरनो नटिस सार्भ खालामनो थाखाय मोनसे अर्डार होनाय जाबाय थांनाय 6 थारिख अक्ट'बर खालि। दा गासै मोनबा जायनाखि अफिस, दा बेयाव बिसोरखौ रेसपन्डेन्ट खालामनानै बिसोरनो नटिस होनाय जाबाय। दा फार्स्टआवनो गभर्नमेन्ट अफ इण्डियानि इलेक्सन कमिसननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, बेनो नटिस सार्भ खालामनाय जाबाय। आरो लोगोसे माबानि चिफ इलेक्सन कमिसन, बेनो नटिस सार्भ खालामनाय जाबाय। आरो बिनि उनाव माने Law and Ministry Secretary, Government of India, बेनो नटिस सार्भ खालामनाय जाबाय। बिनि उनाव Ministry of Home Affairs, Government of India, बेनोबो खालामनाय जाबाय। ओमफ्राय आसामनि जायनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, चिफ सेक्रेटारि, आसामनि चिफ सेक्रेटारि, बेनोबो नटिसखौ सार्भ खालामनाय जाबाय। आरो बे नटिसा बेखौ होदों, "The notice should be returnable within 4 weeks", बेखौ होनाय जादों आरोखि। 4 उइक्सनि गेजेराव बे नटिस सार्भ खालामनाया रिटार्नेबोल जाफैनांगौ होनदों। दा गथिखे। नभेम्बरनि लास्ट उइकहालागै बे नर्थ इस्ट सार्भिसा रिटार्न जानांगौ। ओमफ्राय नभेम्बरनि लास्ट उइकआव जुदि नर्थ इस्ट सार्भिस रिटार्न जायोब्ला हयथ' डिसेम्बराव आरोबाव मोनसे हियारिं जाबावगोन। दा जों बेखौ आसा खालामनो हायो। दा जिखि दा जादों, जोङो दा केस होबाय जेब्ला जों सानना लादों जे जोंनि इसिबां खैफोद जादों, बर' जाथिया जोंहा इसिबां अलखद जादों, जों बेखौ जुजिनांगोन, नाजानांगोन। आरो जों हयथ' बे गोरिब दुखिनि थाखाय नाजायोब्ला, गोरिब दुखिनि थाखाय जों खामानि मावब्ला हयथ' इसोरा जोंखौ सहाय खालामगोन, जों आसा खालामो। जोंहा बिसास दं। आरो जों दिनैसिम जानाखि नाजाबोदों, जुजिबोदों, केस होबोदों, बे केसफ्राव जों मोनफा मोनफा दिनैसिम साक्सेस जाबोदों होननानै जों दिनै बुंनो हायो। जों देरहाबोदों आरो दिनैबो जों बेयाव निस्सय देरहागोन। आरो जोंजों लोगोसे गोरिब गुन्द्रा, आइ आफानि बयनिबो आसिरबाद दं आरो बे आसिरबादा जोंनि थाखाय गिदिर मोनसे सहाय जागोन जों सानो। आरो रायजो राजाफ्रा जोंखौ जाहाथे बयबो मदद खालामो, गोसो गोरबोजों थुलुंगा होयो, जोंनो आसिरबाद होयो, जों बेखौ खावलायो। जों देरहानांगौ आरो जों जेरैबो देरहाथारनांगोन। दा बाथ्रा जादों जे माबे माबे धाराया दिनै जोंनि थाखाय गाज्रि, बे डेलिमिटेसना जोंनि थाखाय मानो गाज्रि, दा बे बाथ्राखौ आं फंनैसो बुंनो लुबैदों। दा दिनै जोंनो बिटिसि जायनाखि एकर्ड, बिटिसि एकर्डआव 4.7आव रोखा रोखा लिरखादों, जेब्ला बिटिसिआव डेलिमिटेसन जागोन, डेलिमिटेसन जायोब्ला अब्ला भारत संबिजितनि 330 आर्टिकेल 6 बादियै माने बिटिसिनि जेसेबां समस्ति जागोन, बे समस्तिफोरखौ रिजार्भ खालामनाय जागोन होननाय बे जिनिसा रोखा रोखा 4.7आव बिटिसिआव दंखायो। दा बे मोनसे। ओमफ्राय लोगोसे भारत संबिजितनि 330 आर्टिकेलनि 1C, बेयाव रोखा रोखा दङ, बे सम माबाफ्राव सिक्स शेड्युल एरियायाव लकसभा समस्तिखौ ट्राइबेलफोरनो रिजार्भ दोननाय जागोन होननाय बे जिनिसा लिरनाय दंखायो। दा बे हिसाबै दा जोंनाव जुदि मोननै समस्ति, लकसभा समस्ति जुदि जोंनो होबायब्ला, क'क्राझार आरो अदालगुरि, दा बे मोननै समस्तिया जोंनि रिजार्भ जानांगौमोन। दा जोंनि बे मोनसे जुक्ति। ओमफ्राय लोगोसे जे जोंनो जायनाखि 332 आर्टिकेल 6 जेखौ बुंदों, बे 332 आर्टिकेल 6 बादिब्ला बे जाय माने जेसेबां माने बिटिसि एरियायाव रिजार्भ माने जोङो डेलिमिटेसन बानायगोन, समस्ति बानायगोन, बे समस्तिफ्रा रिजार्भ जानांगौ होननानैसो बेयाव लिरनाय दं, रोखा रोखा लिरनाय दं। बे हिसाबै बे डेलिमिटेसना जोंनि थाखाय गासिबो रिजार्भ जाजोबनांगौमोन, खिन्थु मोनसेबो रिजार्भ जानाय जायाखिसै। ओमफ्राय लोगोसे दंबावो 332 आर्टिकेलनिनो 5आव दंबावो जे बिटिसिनि खुनु सिमाखौ बाराजासे, सिमाखौ एनक्रस खालामाजासे बिटिसि बाउन्डारि सिङाव थानानै माने सिमाखौ समस्तिखौ बानायनांगौ होननाय बे 332 आर्टिकेल 5आव बेयाव रोखा रोखा लिरनाय दं। दा दिनै खिन्थु बेफोर गासिखौबो भायलेट खालामजोबनानै दिनै जोंनि बिटिसिनि जायनाखि सिक्स शेड्युलनि गोहो, सिक्स शेड्युलनि गोहोखौ सिफायनाय जाबाय, सिक्स शेड्युल गैयि बायदि खालामनाय जाबाय। दा दिनै दरं माने उदालगुरि मोनसे लकसभा समस्ति बानायबाय आसाम सरकारा, इलेकसन कमिसना। दा दरं उदालगुरि बे मोननै माने नामजों मोनसे लकसभा समस्ति बानायनो हायामोन। दा आरो बे जायनाखि लकसभा समस्ति बानायबाय, बेबो बिटिसिनि गासै सयथा समस्तिखौ, एमएलए समस्तिफोर, बे एमएलए समस्तिफोरखौ लांनानै बिटिसि सिमाखौ सिफायनानै, बिटिसि सिमा सिफायनानै, माने इण्डियान कनस्टिटिउसननि 330 आर्टिकेल 5खौ सिफायनानै माने दरं आरो उदालगुरि समस्ति बानायनाय जाबाय। बे क्लियारलि संबिधानखौ सिफायनाय जादों। बे बिटिसिनि सिमाखौ सिफायनो मोनामोन। बे जोंहा माने सयथा समस्तिनि गेजेरावनो उदालगुरि मोनसे समस्ति जायोमोन। दा गथिखे बेजोंबो मोनसे जोंनि बिटिसिनि जायनाखि सिक्स शेड्युलनि माने आइन, बे आइनखौ सिफायनाय जादों। दा बे मोनसे। ओमफ्राय लोगोसे बिटिसिआव समस्ति बारायबाय। आगोलाव 12था समस्ति दंमोन। बे 12था समस्तिनि गेजेराव जोंनो सयथा समस्तिया रिजार्भमोन। दा 12था समस्तिनि गेजेराव एबार 15था समस्ति बानायबाय। दा 15था समस्तिनि गेजेराव जोंनो मा जाखो? सयथाल' समस्ति जोंनो रिजार्भ खालामहोबाय, बाखि नयथा समस्तिया दिनै जेनेरेल खालामना होबाय। दा बे गथिखे बे भारत संबिजितनि जायनाखि 332 आर्टिकेल 6, बे 6खौ भायलेट खालामनाय जाबाय, सिफायनाय जाबाय, बे रोखा रोखा जाबाय। दा गथिखे दा डेलिमिटेसन इलेकसन कमिसना फोसावदों, बे जोंनि थाखाय गोजोनथाव नङा। जों बेखौ बरायनो हाया, जों बेखौ गनायनो हाया। आरो बेखौ जोङो आजावनानै लायोबा, जों सिरि थायोबा जाथिया जोबगोन, जोंनि सिक्स शेड्युला जोबगोन। बेखायनो जों बेखौ चेलेन्ज खालामनांगौ होननानै जों दा कर्टआव केस होनाया। दा जों कर्टआव केस होदों। जोङो गासै साब्रै जों लोगो लानानै केस होनाय जाबाय। अबयसे जोंजों गुबुन गुबुन आइ आफा रायजो राजाफोर दङ, गुबुन गुबुन आफादफ्राव लोगो जोंजों लोगोआव दङ। दा जोङो सानसुमा खुंगुर बसुमतारी, जनलाल बसुमतारी, ओमफ्राय अमरसिं ब्रह्म, ओमफ्राय दावराव देख्रेब नार्जारि नामाव जों बे केसखौ जोङो होनाय जाबाय। दा बे हिसाबै दिनै 6 थारिखआवबो हियारिं जालांखांबाय आरो फैगौ नभेम्बरनि लास्ट उइकआव हयथ' जों मोनसे हियारिं मोनगोन आरो उनाव बिसारा जालांबाय थागोन। दा बे।